खुलुमबाय लोगोफोर बड' टेक चेनेलाव नोंथांमोना नै खोन्थागोन Realme C1 आरो Realme 2 नि गोदान आपडेट फैदों। बे आपडेटआ केमेरानि फैदों। केमेरा क्वालिटिया साबसिन जागोन आरो आगोलनिफ्राय रियर केमेरानिया। नोंथांमोना बे आपडेटखौ खालामना ला आरो नोंथाङा बे आपडेटखौ खालामनो रोङाब्ला नोंथांमोना आं देखायलांगासिनो बेखौ माबोरै आपडेट खालामो। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासे नाय आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक खालाम आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना बेनि थाखाय सेटिंखौ ओपन खालामनांगोन। सेटिंखौ ओपन खालामनायनि उनाव एसे स्क्रल डाउन खालाम फैदो। ओमफ्राय बेनि उनाव नैबे सफ्टवेयर आपडेटआव क्लिक खालामनो। नोंथाङा आपडेट दंफैयोब्ला बेबायदि देखायगोन। नोंथांमोना नायना लादो। दा बे आपडेट दंफैयो 79.9 MB नि। नोंथांमोना फिचार्सखौ नायनो हागोन नैबे लड मोडआव क्लिक खालामनानै। नोंथांमोना दा देखायगोन बाव मानि आपडेट दंफैयो। दा मोननै आपडेट दंफैयो। इमप्रुभ क्वालिटी फर रियर केमेरा ओमफ्राय एन्ड्रइड सिकिउरिटिनि मोननै आपडेट दंफैयो। नोंथांमोना आं दा बेखौ डाउनलड खालामनानै देखायनोसै। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। नैबे डाउनलडआव क्लिक खालामदो ओमफ्राय अट'मेटिक डाउनलड जागोन आरो बेयो। दा डाउनलड जागासिनो। नोंथांमोना डाउनलड जागौमानि भिडिअखौ नायलांदो। नाथाय लोगोफोर आपडेट खालामनायनि सिगां नोंथांमोना मबाइलनि डाटाखौ अन खालामनांगौ। ओमफ्राय नोंथांनि बेटारिया मेक्सिमाम 50% चार्ज थानांगौ। अब्लासो नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै आपडेट खालामनो हागोन। दा बेयो डाउनलड जाखांबाय। नोंथाङा आपडेट नांगौ क्लिक खालामदो। ओमफ्राय बेयो अट'मेटिक इनस्टल जागोन नोंथांनि फनाव। आपडेट नांगौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि फना अफ जायो। बाव जेबो गिनांगौ गैया। नोंथांनि दा फना अट'मेटिक इनस्टल जासिगोन बियो। नोंथांमोना इनस्टल जागौमानि भिडिअखौ अननानै जोबजासे नायलांदो। नोंथांमोना बाव दा जेबो थुनांला बियो अट'मेटिक इनस्टल जागोन आरो अट'मेटिक अन जाफिनगोन फना। नोंथांमोना बाव जेबो थुनाङा। नोंथांमोना आरो बेटारिखौबो जेबो खालामनाङा। नोंथांमोना दा नायनो हागोन आंना आपडेट जाबाय सफ्टवेयारा। ओमफ्राय नोंथांनाव मोनसे नटिफिकेसन फैयो बेबायदि। बेनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालाम। भिडिअ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। थेंक इउ।